खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 6 बोसोर जारिमिनारि गोरोबथा जानायनि गोसोखांथियाव बड'लेण्डआव बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों। साब्रै हमजानाय, आसामनि काछाराव 3 कौटि रांनि ड्राग्स जब्द। गासै क'क्राझाराव गोथार बाथौ सानखौ गोथौ धोरोमारि गोसो गोरबोजों फालिनाय जादों। आमेरिकायाव बरफनि बारहुंखानि समाव प्राइभेट बिजनेस जेटआ जाब्रबथाय, सा 7 थैनायनि खौरां। आसामाव गारिनिफ्राय 5 कौटि रांनि हेर'इन जब्द। ब्रह्मपुत्रआव पेसेन्जार नावआ गोदोना सा 7 गोमादों। आसाम गभर्नमेन्टआ भट सोगिरि फारिलाइनिफ्राय 5 लाखसो मियाफोरखौ बोखारगोन। काजिरङा नेशनेल पार्कआव 945 गोग्गो दैनि खासेवफोर दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ 6 बोसोर जारिमिनारि गोरोबथा जानायनि गोसोखांथियाव बड'लेण्डआव बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आ मैया बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 नि सागान होनायनि 6थि बोसोरसालिया फोरबो फालिनायजों BTCनि एसेम्बलि कनफारेन्स हलआव मोनसे गोथार हाबाफारि लानानै लोब्बा लाखिनानै फालिदों। बे सान फालिनायनि जागायनाया दैदेनगिरि, मावख'गिरि आरो बाहागो लागिरिफोरा BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिथांनि मुसुखायाव बिबार बावनानै मान बावनायजों जायो। मान आरो सिनायथिनि नेरसोन महरै 2020 मायथाइनि जारिमिनारि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ बे हाबाफारिनि समाव गोबां बोसोरनि दाङाबाजिखौ फोजोबनाय आरो ओनसोलाव गोजोननि लामाखौ बेखेवनायाव बिसोरनि गोनांथार बिफाव लानायनि थाखाय मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी, आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी, लोगोसे MLA लरेन्स इस्लारि आरो रबिराम नार्जारीआ बाहागो लादों। बे गोरोबथायाव बारग' NDFB दैदेनगिरि धीरेन बर' आरो BKWSCनि गाहाय महिनेश्वर बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लादों। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDFB), दुलाराय बर' फरायसा आफाद (एबसु), बर' साहित्य सभा, बर' समाज आरो गुबुन गुबुन हारि आफादफोरनि थान्दैफोरा बाहागो लानानै बे हाबाफारियाव गुवार राजखान्थि आरो समाजारि खौसेथिखौ दिन्थियो। आजिरा लानाय IAS अफिसार हेमन्त नार्जारीआ बै सानखालि थिसनजानाय बुंथिगिरि महरै गाहाय बिबुंथि लाखियो। जथुम्माखौ नोजोर होनानै बुंथिगिरि बिथाङा बर' गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ आबुङै आरो थि समावनो मावफुंनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बिथांमोनहा बड'लेण्ड ओनसोलनि ओनसोल BTRआव गोजोन लाबोनाय, जौगानायखौ गोख्रै खालामनाय आरो गोलाव समनि दिदोमथि थि खालामनो थाखाय BTC सरकारनि गोख्रों रादायखौ फोरमायो। जथुम्माया मोनसे थांखि आजावनानै मिरु आरो हादोरसा सोरखारफोरखौ थिखानाय समनि गेजेराव मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट (MOS) नि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायहरो। बाहागो लागिरिफोरा गुबुन गुबुन जोबथेसालिफोराव जोबजानानै थानाय NDFB दैदेनगिरिफोरखौ थाबैनो हगारनांगौ होनना खावलायबावो। बे फालिथाइया 2020 मायथाइनि गोरोबथानि बिथाखौ बिथा खालामनानै बड'लेण्डनि गोजोन आरो जौगालु इयुननि फारसे खामानि मावनो थाखाय बर' सुबुं माहारि आरो बिनि दैदेनगिरिफोरनि जयै थांखि लानायखौ फोरमायो। नैथि खौराङाव दङ साब्रै हमजानाय, आसामनि काछाराव 3 कौटि रांनि ड्राग्स जब्द। आसाम पुलिसआ मंगलबारखालि काछार जिल्लायाव मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेसनाव 3 कौटि रांसो बेसेननि 20,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो आरो साब्रै सुबुंखौ खायो। फोथायथाव खारिथिनि सायाव खामानि मावनानै मोनसे जथाय हानजाया सिग्रोमनानै होबथानाय मेथामफेटामाइन केफिन टेब्लेटफोरखौ बोखांनो हायो, जायखौ सरासनस्रायै क्रेजी ड्राग होननानै मिथिनाय जायो। मोनसे ओनसोलारि रानसारथाय नेटवर्कनिफ्राय जाय काछारखौ मोनसे रैखाथि मिरु होनना गनायो। आसाम चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एक्सनि सायाव गोख्रों सिग्रोमनायखौ बाख्नायदों आरो बुङो दि बेयो ड्राग्स माफियाखौ गोबां रांखावरि खहा खालामदों। जों जोंनि लाइमोनफोरखौ रैखाथि होनो थाखाय ड्राग्स नेटवर्कनि सायाव गोख्रों राहा लागासिनो दं होनना बिथाङा सरकारनि लाथिख' सहायनो हानाय खान्थिखौ बुंफिननानै बुङो। जब्द खालामनाय शिपमेन्टआ सिमा जिल्लाफोराव याबा सिखाव फालांगिखौ लानानै बांबोनाय जिंगाखौ दिन्थियो।
हमजानाय सुबुंफोरखौ NDPS एक्टनि सिङाव दाय होनाय जायो आरो नायबिजिरनाया गुवार सोमोन्दोखौ मिथिनो नाजागासिनो दं। थामथि खौराङाव दङ गासै क'क्राझाराव गोथार बाथौ सानखौ गोथौ धोरोमारि गोसो गोरबोजों फालिनाय जादों। बर' हारिनि थागिबि बाथौ धोरोमनि सिबियारिफोरा मंगलबारखालि क'क्राझार आरो आसामनि गुबुन बर' सुबुं थानाय ओनसोलफोराव गोथौ सिबिनायजों गोथार बाथौ सान फालिदों। माग दाननि नैथि मंगलबाराव खुंफुंजानाय बे बोसोरारि हाबाफारियाव बाथौ दोरोङारि आरो हारिमुआरि मिरु आरो बाथौ थानसालि क'क्राझाराव जर'खा आरज गाबनाय आरो फालिथाय हाबाफारि लानाय जायो। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेबादि हाबाफारि खुंनाय जादों। बाथौ साना मिथिंगानि मोनबा गुदि मुवाफोर बुहुम, दै, बार, अर आरो अख्रांखौ सिबिनायखौ दिन्थियो। सिबियारिफोरा बाथौ आरज गाबदों आरो खाम आरो सिफुं बायदि दोरोङारि दामग्रा आइजेंफोरखौ दामदों। आफा बोराइ बाथौआ गोजोन आरो जौगाथायनि थाखाय आरज गाबदों। बे हाबाफारियाव BTCनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ आमेरिकायाव बरफनि बारहुंखानि समाव प्राइभेट बिजनेस जेटआ जाब्रबथाय, सा 7 थैनायनि खौरां। आमेरिका हादोरनि मेन रायजोनि बांगर इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव रबिबारनि मोनायाव गोबां बरफ बारहुंखानि गेजेराव गंसे प्राइभेट बिजनेस जेटआ टेक अफ जानाय समाव जाब्रबथाय जायो। सा 8 सुबुंफोरखौ लानानै फैनाय बम्बार्डियार चेलेन्जआ गाज्रि बोथोरनि समाव ओंखारनो नाजानाय समावनो बेलथायो आरो अर खामलाङो। इमारजेन्सि मावथिफोरा जाथायथिलियाव थाङो आरो बिरखं गाथोनाव मलबे नुनो मोनो। फेडारेल एभिएशन एडमिनिस्ट्रेशन (FAA) आरो नेशनेल ट्रान्सपर्टेशन सेफ्टि बर्ड (NTSB) आ जाब्रबथायनि जाहोननि सायाव नेमखान्थि बादियै नायबिजिरनायखौ जागायदों। जाब्रबथायनि उनाव बांगर हादर गेजेरारि बिरखं गाथोनखौ बन्द खालामनाय जादों आरो बरफनि बारहुंखानि जाहोनाव गासै ओनसोलाव थांलाय फैलाया जेंना सोमजिदों। फैबाय थानाय सानफोराव जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि सोमोन्दै आरो जाब्रबथायनि गुबै जाहोनफोरनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जागोन मानोना नायबिजिरगिरिफोरा गावसोरनि खामानिखौ मावलांबाय थागोन। बाथि खौराङाव दङ आसामाव गारिनिफ्राय 5 कौटि रांनि हेर'इन जब्द'। सुबुंखान्थि सानखालि मोनसे गिदिर ड्राग्स जब्द' खालामनायाव पुलिसआ काजिरङा नेशनेल पार्कनि बागरे रेन्जनि साखाथियाव गंसे गारियाव 5 कौटि रां बेसेननि हेर'इन बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा कलियाबरनि खाथियाव नायबिजिरनाय समाव गारिखौ होबथायो आरो मोजाङै नायबिजिरो। बिथांमोनहा हुडनि सिङाव, टायारफोराव आरो सिटनि गाहायाव लोगोसे सिरियै कम्पार्टमेन्टफोराव हेर'इननि 23 थाखोमानाय कन्टेनारफोरखौ मोनो। गारि सालायगिरि बिश्व दासखौ हमनाय जायो आरो पुलिसआ फोथायो दि बियो ड्राग्सखौ नागालेन्डनिफ्राय नगावसिम बायग्रानो होनो थांगासिनो दंमोन। सिखाव फालांगिनि आन्दोआव थानाय गेदेर नेटवार्कखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जब्द' खालामनाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय पुलिसनि नाजानायनि मोनसे बाहागो। द'थि खौराङाव दङ ब्रह्मपुत्र पेसेन्जार नावआ गोदोना सा 7 गोमादों। मंगलबारनि फुङाव बरपेटा जिल्लानि थेंगा ओनसोलनि रहमपुराव ब्रह्मपुत्र दैमायाव गंसे दावबायारि नावआ गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 7 दावबायारिफोरा गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जायो। नावआ मानसिफोरखौ दैमा बारनानै लांगासिनो दंमोन बे समावनो हरखाबनो गेजेर बाहागोआव बेलथायो। जायगानि ना हमग्राफोरजों लोगोसे रैखाथि हान्जाया थाबैनो नागिरनायनि खामानिखौ जागायो नाथाय दासिम रावबो गोमानानै थानाय सुबुंखौ हमनो हायाखै। दैमा रुगुङाव थासारिया दुंहाव जानानै दं मानोना नखरनि सोद्रोमाफोरा उसुखुथु खौरांखौ नेनानै दं। नुगिरिफोरा बुंदों दि नावआ लाइफ जेकेट गैयालासे सालायगासिनो दंमोन आरो ब्रह्मपुत्रनि गोख्रों बोहैनाया जाब्रबथायखौ गाज्रिसिन खालामनो हागौ जायनि थाखाय दैमा रोगानायाव गोख्रैथिनि राहाफोरनि सायाव जिंगा सिदों। मावख'गिरिफोरा रैखाथि होनो नाजागासिनो दं आरो गोमानाय दावबायारिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आसाम गभर्नमेन्टआ भट सोगिरि फारिलाइनिफ्राय 5 लाखसो मियाफोरखौ बोखारगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावो दि हादोरसानि भटार फारिलाइखौ जर'खा नायबिजिरफिननायनि गेजेरजों मिया होनना सा 5 लाखसो सुबुंफोरनि मुंफोरखौ भटार फारिलाइनिफ्राय बोखारनाय जागोन। बे सोदांनाया फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां भटार फारिलाइखौ आपडेट खालामनायनि मोनसे बाहागो आरो बेनि थांखिया जाबाय फारिलाइनि गेबेंथिखौ जौगाहोनाय।
मिया सोदोबखौ सरासनस्रायै आसामाव बेंगलि राव रायज्लायग्रा मुसलमानफोरखौ मुंख'नो थाखाय बाहायनाय जायो आरो शर्माया बुंदों दि बे हानजानोल' नटिस हरनाय जादों। बे फोसावनाया हादोरसायाव राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। बेरेखा दोलोफोरा बे खान्थिखौ सोंखारिनानै बुङो दि बेयो माखासे हारिफोरखौ गाज्रि रोखोमै नोजोर होनो हागौ आरो भट होगिरिफोरखौ भट होनायनिफ्राय जानगाराव लाखिनो हागौ। फारसेथिं श्री शर्मा आरो बिथांनि दोलोआ जेबो गोरोन्थि खामानि मावनायखौ नेवसिदों। मावख'आरिफोरा बुंदों दि गासैबो मुंफोरखौ नेम बादियै नायफामफिननाय जागोन आरो जायखिजाया गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरा सरासनस्रा भटार फारिलाइनि बाहागो महरै फिन्नाय होनो खाबु मोनगोन। 8थि खौराङाव दङ काजिरङा नेशनेल पार्कआव 945 गोग्गो दैनि खासेवफोर दं। काजिरङा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव बावैसो जानाय मोनसे जरिबाव ब्रह्मपुत्र दैमानि 174 किल'मिटार गोलाव बाहागोआव मोन 7 फोलेरनि 945 गोग्गो दैनि खासेवफोर रेबगान्थि खालामनाय जादों। काजिरङा बिबानगिरि आरो भारत खासेव संरैखाथि हाबाफारिनि जथायै नाजानाया 14 निफ्राय 18 जानुवारि 2022 सिम जादों। बेयो 876 हाइ सेल आरो 69 गुरै सेल खासेवफोरखौ सिनायथियो, जेराव मोननो थाङै ब्लेक सफ्ट सेल खासेवखौ नुनो मोननाय जादों। मावख'गिरिफोरा हार्ड सेलनि 55 थोंजों नुनाय आरो 13 सफ्ट सेल खासेवफोरखौ नुनो मोनदों। नायसंनायाव रैखाथि गोनां गाहाय बासा लुग्रा जायगाफोर आरो गोनांथार थाखुलिफोरखौबो सिनायथिनाय जादों। बेयो ब्रह्मपुत्रनि मोनसे गाहाय गोग्गो दैनि जिब रोखोमथाय हटस्पट महरै बिफावखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।